मिउजिक कम्प'ज खालामनायाव दतमा ज्ञानदय लाइब्रेरिया मोनसे बिराद मोजां मेथाइ लाबोगासिनो दं। बे मेथाइखौ नोंथांमोनहा साननैसोल' नेनानै थादो। जोङो बेखौ थाबैनो जोंनि आलारिसोरां इउटुब चेनेलाव जोङो नोंथांमोननि गेजेराव लाना फैगासिनो दं। दा बयबो अननानै साननैसोल' जोंनि आलारिसोरां इउटुब चेनेलाव नेथ'बावदो। देंखो रोजाबगिरि फुंखा ब्रह्म आरो नीलिमा ब्रह्म, बिरखां ब्रह्म, रंजालि ब्रह्म आरो जोंहा गानो आलारिसोरांनि मोसाखावरिफोरनि मादावनो सानै जायफोर जोंनि बिनानावमोन बिथांमोनखौ लानानै सुजुनाय मेथाइ जेला बिथांमोननिफ्रायनो आरो सानैसो खननो ओंखारदों। जेरै करस मेथाइ रोजाबनाय बेखौ जों